खुलुमबाय बड'ले टेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ दिनै 18 डिसेम्बर फिफा वर्ल्ड कप 2022 नि फाइनाल मेच एबा जोबथा गेलेनाय दिनै मोनाबिलिनि 8:30 समाव काटारनि लुसाइल स्टेडियामाव फ्रान्स आरो आर्जेन्टिनानि गेजेराव जागोन फिफा वर्ल्ड कप 2022 नि फाइनाल मेचआ। बे फाइनाल मेचखौ नायनो थाखाय बुहुमनि फुटबल अनसायगिरि बिथांमोना नायनो नेबाय दं। फ्रान्स आरो आर्जेन्टिनानि गेजेराव सोर फिफा वर्ल्ड कप 2022 नि चेम्पियन जागोन बियो दिनै मोनाबिलियाव रोखा जागोन। लोगोसे वर्ल्ड कपनि गल्डेन बुटखौ सोर मोनगोन एबा आवग्रिनो हागोन बेबो दिनै रोखा जागोन। आर्जेन्टिनानि गेलेगिरि लियनेल मेसिया वर्ल्ड कपआव 5 गल आरो फ्रान्सनि गेलेगिरि केलियानआबो वर्ल्ड कपआव 5 गल सोनो हायो। बिसोर सानैनि गेजेराव सोर सासेया बे गल्डेन बुटखौ मोनगोन बेखौ फाइनाल मेचनि उनावसो नुनो मोनगोन। बाक्सा जिल्लानि सिमलायाव सिखाव फालांगिनि सन्देहआव दाय गैयै सासे बर' सुबुंखौ हाग्रा बिफाना गुलि गावना जखम खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला निर्मल बसुमतारी मुंनि सासे सुबुंखौ हाग्रा मावथिया सिखाव फालांगिनि सन्देहआव गुलि गावना जखम खालामो। खौराङाव फोसावनाय बादिब्ला निर्मल बसुमतारीनि आगदा फारसेनि बिखायाव गुलि गावनायाव गोब्राब जखम जायो। निर्मल बसुमतारीया गोब्राब जखम जानाय हालोदाव निर्मल बसुमतारीखौ GMCHआव थिसननाय जायो। गुलि गावजाना जखम जानाय निर्मल बसुमतारीया गोथार बर'दिन फोरबोनि बन लायनो थांदोंमोन हाग्रा ओनसोलाव। बेयावनो सिखाव फालांगिनि सन्देहजों गुलि गावो। बर'नि हा बिटिआरआव गुबुन हारिनि दादागिरि गुबुन हारिनि सुबुङा सासे बर' सुबुंखौ गाज्रियै बुनानै गालाङो। थांनाय हरनि 11:30 समाव चिरांनि बासुगाव नोगोरनि थागिबि जगत ब्रह्मखौ सानै सुबुङा दाय गैयालासे गाज्रियै बुनानै गालाङो आरो नखरैनो सिलिंखार खालामलांगोन होननानै हुमखि होलाङो। जगत ब्रह्मआ फोरमायनाय बादिब्ला थांनाय हरनि समाव साबासो सुबुङा जगत ब्रह्मनि न'आव फैनानै जगत ब्रह्मखौ फुजा फैयो। फुजा फैनायाव जगत ब्रह्मआ ओंखारनाय लोगो लोगोनो रिनय राय आरो शंकर राय मुंनि सानै सुबुङा जगत ब्रह्मखौ खर'आव बुयो, जुयो, बिखा उदैयाव जयो, सौवो। बे जाथायनि सायाव FIR होनाय जाबाय होनना बिथां जगत ब्रह्मआ फोरमायो। आसामनि गोबां ओनसोलफोराव हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव दावहाया गिथावना महर लानायखौ सानफ्रोमबो खौरांफोराव नुनो मोनो। बेबादिनो थांनाय हरनि 9 रिंगासो समाव चिरां जिल्ला बिजनी 4 नं धर्मपुराव सासे बैसोगोरा सुबुंखौ मैदेरा गाथारलाङो। जिउ गोमानाय सुबुंखौ 80 बोसोर बैसोनि रबिराम बसुमतारी होननानै मिथिनो मोननाय जादों। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला मोनाबिलि समाव हाग्रानि मैदेरा आदार नागिरनानै गामि ओनसोलाव हाबफैनायाव होनो थांनायाव मैदेरा होसोनानै रबिराम बसुमतारीखौ बुद्रुना लांनानै दुब्लिबारियाव गाथारना गालांदों। रबिराम बसुमतारीनि गोथै देहाखौ अखानायै दिनै फुंनि समावसो मोननो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।